Hello guys, welcome back to my YouTube channel. आंनि Geremsha Dwimary channel आव नोंसोर गासिबो बरायनाय थाबाय। दिनै जों आलासि जानो थांनांदों आरो ना मादै लांहोनो आबैजों आंजों। स' बिदिब्ला जोंखौ दा दादाया लांनो फैगासिनो दं। स' जों नेगासिनो आलासि जानायाव मा जायो मा जाया दिनै बेखौनो देखायगोन। भिडिअआ बारा गोलाव जानाय नङा गुसुङानो जागोन। स' नोंसोर नायबाय थादो जोंनि आलासि जानो थांनायखौ। स' दा जों नेगासिनो मोनफैथ'वाखै आरो ना। दसे नेनानै मोनफैबाथाय थांसिगोन। स' नायबाय थादो। थांनो ओंखारबाय ओमफ्राय मादैला नैबे मैगंखौ लादों जिंखा मैगं जिंखा मैगंखौ लाना थांसै आरो ना लांलाय आं मानो बाइकखौ हगारदों मिन्थिगोना नोंसोरो आंखौ बाइकजोंसो थांनो होबाय माने दायो फैनायाव दादाया दोनफैलानो स' आं दायो फैनायाव जों आबैजों आंनो बाइकजों फैनांसिगोन आरो ना ओमफ्राय बाइकआव एखेबारे दाउआ गादलाजोबना होनदों जोंहानिया दाउआ गादलाबाय थायो स' बेखौनो हगारबाय थादों हगारनो गोनां जादों एक माने दसेबो दोनथ'नो हाया माने गादलाबायानो गादलाबाय थायो आरो गाखोबाय थायो बाइकआव गाखोना थायो बाइक गारिफोराव गाखोना थाबाय थायो जोंहानि गथ'फोरा लेथ्रा गोजाथार बिराद दिगदार खालामो दसेबो दोनथ'नो हाया स' नायबाय था दाउआ गाबगासिनो माबायदि गाबबाय थायो सानथिं बाथिंनो बिराद दावराव खालामबाय थायो बिसोरो सानफोराव बे फासना लादों र' गारिया गोलैथारलै जायगाबो गैया बारान्दायावसो दोनदों ना सिथ्लायाबो अखाना फिस्लाथार जादों स' लोगोफोर आं मादैला मोनफैबाय बाजार जादों माने दिनै रबिबार ना सानडे ओइथिं बाजार जादों ओइथिं दावरावथार मायबा दामगासिनो दं फाइनालि गाइस मादैलानाव मोनफैबाय स' दा जों माने आं दहाय बाइकजों फैग्रोनो गोनां जादों ना ओंखायनो आबैदो दादादो फैबाय थादों आं बाइक लाना फैग्रोबाय बहा थांदो बे जाबाय मादैलाहानि फंबाय गोदोर सासेमोन उन्दै सासेया नैबेयाव दङ मा नायबाय थादों नोंसोरखानिया आखाइ सारनो थाखाय थुलुंगा होदो हो मिथिखागो दे आं नायगासिनो दङ हा मा नायनो भिडिअ खालामबाय थादों नाङा बया अखा हाबाय लोगोफोर थाफा थाब रेन कामिं माने पुरा हादो आरोना जुब जुब बुरै सानैया नै बिथिं जनानै खानैबो रायलायगासिनो दादा लाङानि आबै आरो जोंहानि आबै नै बोरो नैनिसो खानैया मादैमोना माने रायलायगासिनो दामा रायलायदो बिसोरो हायो आरो इसोर बिराद रायलायनो बे सासे मादै बियो जोंहानि मादै बे मायबा मायबि खोन्थाबाय थानाया ओमफ्राय नैबे आनै इसानि दादा लाङानि आनै आरोना ओमफ्राय नै आबै जोंहानि ओमफ्राय नैयो दादा लाङानि आबै लोगोफोर दानिया बिबारखौ नायलायदो बिबारखौ माबायदि नुदों अननानै जुदि मोजां नुदोंब्ला कमेन्ट खालामना खोन्थाहर नबाजि फुलखौ गुफुरबो दं गलाबबो दं जा हिट नुखादों ना हिट नुदोंबा लाइक खालामदो भिडिअखौ खनसे आरो कमेन्ट खालामना खोन्थाहर स' लोगोफोर बिसानाव आं मोनसे बुस्थु दिन्थिनो नागिरदों आरोना नोंसोर जानो हागौ मिथिखागौ खोमा नैबे बथलाव जे दै थायो बेयावथ' मिनारेल वाटार थायो होनना बयबो मिथिखायो स' मिनारेल वाटारखौ बिसा मादै लाङा खालामो आरोना नैबे न'आवनो दङ मेचिनफोरा स' आं नोंसोरनो दिन्थिगासिनो नायदो नैबे टेंकियाव दैया जमा जायो आरोना मिनारेल खालामखांनायाव नैबेयाव खायमा टेंकियाव जमा जायो आरो नैफोरबायदि बथल माने एक्सुवेलि जार होनना बुङो जाराव सोनानै फानहरो आरोना इसा नैफोरबायदि मेचिन बायदिसिना मेचिन दंसोगारो नैबे माबा मेचिन फिसा मिटारसै बायदिसिना दङ आरोना मटर बहुत माबा दङ स' बेबायदि बिसा मिनारेल वाटार खालामनानै माने जायनो नांगौ होयो आरोना गारि लानानै
नै बेवहाय दैया बेयाव सोनांगो आरोना जाराव पाइप मोनथाम खालामनानै खादो पाइप मोनथामाव सोबाय थाबानो जाबाय नै बेफोर जाराव सोजोबनानै खादो दा जुदि सोरबा लांनो फैबा हरसिगोन आरो हैनोबो थाङो जायनो नांगो बेनो आरो लोगोफोर जोंनि ओंखामा जानो जाबायानो नै आनैया खुरगासिनो ओंखामखौ ओमफ्राय दा जानोसै आरोना ओंखामा लाबोबायानो इसाना माने न' सिङाव लाइट लगायबाबो माने खोमसि बेखायनो मोजांखौ नुवा माने बेफोरबायदि खोमसि नुजोबो ओंखायनो आं माने भिडिअखौनो खालामजोबनाय जायासै आरोना ससे ओरैनो जानायखौल' बाय एसे खालामनानै उनाव खालामनाय जायासै माने ओंखाम जाबायमोन जों माने एबार आरो ओंखाम जाखांना ज'जना दं बयबो दसे जिरायबाय ओंखाम जाखांजोब्बाय आरोना गासैबो जाखांनानै दसे टिभि नायबाय गासैबो जमानो जलायनानै ओमफ्राय दसे थानानै थांसै आरोना जों आलासि जानो फैनाया दासो थांनो नागिरदों जों माने लोगोफोर मास्कखौ मोजां नुदों होनना बुंहरदों आरोना मादैया बे मादैयानो माने गावनो दख'ना बायनानै दख'नाखौनो मास्क खालामनानै सुथाबनानै हरदों स' माबायदि नुदों नोंसोर अननानै खोन्थाहर कमेन्टआव प्लिज आंथ' जोबोद मोजां नुदों आलासि जानो फैनाया दासो थांनायदों जों दा न'आव दहाय माने भिडिअखौ बारा एसेबां खालामनाय जायाखै मानो होनबा खोमसि नुयो इसानि न' सिङाव माने लाइट लगायबाबो बारा स्रां जायाखै थ' भिडिअआ बेखिनियानो जासिगोन आरोना अननानै प्लिज लाइक कमेन्ट शेयार साबसक्राइब खालामजोबना स' बाय